भारतीय जनता पार्टीया नै 47टा सिटआव आवग्रिना दंथ'यो नै 47टा इन्डियान नेशनेल कंग्रेस 13टा बिपिएफआ नै 7टायाव आवगायना दङ दायो आरो आसाम गण परिषदआ 6टा सिख्रांनानै नायदो आरो नै ओमफ्राय नैबे बिपिएफ पार्टि सोर लिड लागासिनो दङ बेखौ नायनि दायो नैबे 7 नाम्बाराव थुबाय नै बेनि डिटेल्सखौ नायनोसै सोर थांदों नै दायो ओंखारजोब्बाय 7 जन ओंखारना दंथ'यो दायो नै 8टा जायगानिखौ सानगोमाय फार्स्ट राउन्ड आरो बियो फार्स्ट राउन्ड लिस्ट दतमाया जाहैबाय सोर थांदों नै दतमाया सोर लिड लागासिनो दङ नै रबिराम नार्जारि बियो बेसेबां टटेल भटआव बेसेबां आवगायना दङ 2577आव आवगायना दङ दायो ओमफ्राय बावखुंग्रि रुपम चन्द्र रय बिपिएफनि बारनो बे 7टा दङ बेहाय बेसेबां आवगायदों नै नायदो फार्स्ट राउन्डनि बियो ओमफ्राय नै बियो माबाया राउन्ड 2 जाबाय नै राउन्ड 2आ सोर उदालगुरिजों मासबादजों राउन्ड 2 थांबाय नै आरो साइड नायनो हागोन स्टेटासखौ नैबे 2 होदोंना नै बे 2 नुदोंना बे 2 राउन्ड 2 थांबाय दायो बेसेबां नै उदालगुरियाव आरो रिहन दैमारिया दायो बेसेबां आवगायना दङ नै 3064 भटआव आवगायना दङ दायो सेकेन्ड राउन्डआव आरो नै मासबादनियाव सरन बर' दा बिथाङा बेसेबां आवगायना दङ आरो सेकेन्ड राउन्डनि बियो 1989 राउन्डआव आवगायना दङ नै दायो बियो नै दायो दंगासिनो रिफ्रेस खालामबावनि ओंखारथ'वाखै नै 7टायानो दंथ'यो दायो नै दाना नै बारायबावबाय नै 3064 जालायबाय नै दा उदालगुरि रिहन दैमारिनिया 3064 भटआव आवगायना दङ दायो आरो मासबादनियाबो सरन बर' बिपिएफनिफ्राय आरो बिसोरो गासिबो दायो बिनि एगेन्स्ट पार्टि इउपिपिएलनिफ्राय दासिमबो बेहाय नुजाफैनो हायाखै आरो लिड लानो हायाखै दासिमबो बिपिएफआ लिड लागासिनो दङ इउपिपिएलनिफ्राय दासिमबो लिड लानो हायाखै मारै जाखो फार्स्ट राउन्डआव दा बिपिएफआ लिड लागासिनो दङ दा नै गासै टटेल भटआ नै 9246 थांबाय मासबादनिया सरन बर'निया रिहन दैमारिनिया 8889 दा रिफ्रेस खालामोबा बे बारायनो हागौ दायो लिड लागासिनो दङ दतमायावबो रबिराम नार्जारि सारा लिड लागासिनो दङ बावखुंग्रियावबो रुपम चन्द्र रय आरो मानासावबो नै थानेश्वर बसुमतारि बाक्सायावबो मनेश्वर ब्रह्म बेरगावआवबो महेश्वर बर' उदालगुरियावबो रिहन दैमारि मासबादाव सरन बर' दा 7 जना लिड लाना दङ नै 8 जन ओंखारबाय नै 8 जना सोर ओंखारबोखो क'क्राझार ओंखारबा फाइनालि नै क'क्राझार दा फार्स्ट राउन्डआव नै ओंखारबाय नै मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेवले महिलारि दायो नै मार्जिनाव नायदो नै 3037 माने 3037आव आवगायनानै दङ दायो बारा 3037 आवगायनाय दङ दायो बारा दायो नै आवगायनाय दङ दायो 3037आव आवगायनाय दङ 3037 आवगायनाय दङ क'क्राझार 3 नं क'क्राझार ओंखारबाय नै दायो 3 नं क'क्राझार 3 नं क'क्राझार नै दायो दहाय नै दा रिफ्रेस खालामदों आरो बारायगासिनो दङ नै दायो 3037टा भटआव आवगायनानै दङ फार्स्ट राउन्ड सेवले महिलारि क'क्राझार 3 नं क'क्राझारनिया दायो 8 जन दावखोना दङ दायो फार्स्ट राउन्डआव आरो फार्स्ट राउन्डआव दावखोना दङ दायो सोर नायदोंमोन नायदो नै दतमाखौ नुदोंना फार्स्टआवनो दं दतमाया रबिराम नार्जारि बिथाङा दायो 537टा भटआव आवगायनानै दङ आरो दा क'क्राझारा नुबाय दासो ओंखारबोदों ओमफ्राय रिफ्रेस खालामबा सोरबा अबेबा
समस्थिनिया दाबो ओंखारबोथ'वाखै आरो दा 8थाल' दं ओंखारबोदों दायो 8थाल' अबावबा समस्थिया ओंखारबोथ'वाखै माने फार्स्ट राउन्डआ सानखाङाखै बिसोरना सेकेन्ड राउन्ड थांबाय आरो उदालगुरिया सेकेन्ड राउन्ड आरो बाक्सायाबो सेकेन्ड राउन्ड थांबाय आरो माजबाटनियाबो सेकेन्ड राउन्ड थांबाय दा सेकेन्ड राउन्डआव नायदो मार्जिनाव नायदो नै बाक्साया जाहैबाय नै टटेल भट मोनदों जाहैबाय बाक्सा मनेस्वर ब्रह्मआ मोनदों 11,530 माबायाव नाय नैबे 6 नाम्बाराव नाय 6 नाम्बाराव नायफा नै 6 नाम्बाराव नायफा 6 नाम्बाराव बाक्सानि बियो टटेल भट बेनो हाइस्ट आवगायनाय दंथ'यो दायो सेकेन्ड राउन्डनि आरो बियो बाक्सा टटेल भट फार्स्ट 11,530 ओमफ्राय टटेल बेसेबां मार्जिनाव जादों आवगायनानै थानाया 8,982 भटआव दायो आवगायनानै दङ सेकेन्ड राउन्डनि बियो बाक्सानि उदालगुरिनि रिहन दैमारि बिथाङा नै गासै भट मोनदों दायो सेकेन्ड राउन्डआव 8,889 ओमफ्राय बेसेबां आवगायनाय दङ नै नायदो 3,064 गासै बियो उदालगुरियाव 15था राउन्ड सानगोन ओमफ्राय बाक्सायाव 18 राउन्ड सानगोन ओमफ्राय माजबाटआव बेसेबां 16था राउन्ड सानगोन दा सेकेन्ड राउन्ड थांबाय माजबाटनियाबो सरन बर' गासै भट मोनदों 9,246 आवगायनाय दङ दायो ओमफ्राय गासै बेसेबां आवगायनानै भटआव दा लिड लागासिनो दङ होमबा 1989आव लिड लागासिनो दङ दायो 1989 भटआव लिड लागासिनो दङ दायो रिफ्रेस खालामबावनि सोरनाबा बारायबावनो हागौ दासिमबो इउ पि पि एल निफ्राय